खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सरकारा हौवासा फरायसाफोरनि थाखाय कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप फोसावदों। विधान सभा बिसायख'थिनि सिगां BTC CMआ हा गैजायै नखरफोरनो हा पाट्टा होगोन। आसाम पुलिसआ हरनि सिग्रोमनायाव ड्राग्स रेकेटखौ हमनो हायो। 6 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 हमनो हायो। धुबरी पुलिसआ मोनसे गिदिर अनलाइन गेमिं इनभेस्टमेन्ट स्केमखौ हमनो हायो। 4 हमजाबाय। एबसुआ बिटिआर गोरोबथा आरो 125 थि सोदांनाय बिलखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों दिल्लीयाव गोख्रों धर्ना होगोन। धुबरीयाव एसिएस बिसि फिसायनि बेरेखा आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि केस। नगावआव सासे बैसोगोरा जराखौ बिसोरनि जोथोन लाग्राया गाग्लोबदों आरो लुथिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सरकारा हौवासा फरायसाफोरनि थाखाय कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप फोसावदों। दि डाइरेक्टरेट अफ हायार एजुकेशन आसामआ हौवासा फरायसाफोरखौल' कम्बाइन्ड मेरिट डिग्री आरो मास्टार्स स्कलारशिप 2025-26 नि थाखाय फोसावथाय होदों। उदायजाथाव जानो थाखाय फरायसाफोरा गावनि जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा बोसोर एबा जेनेरेल डिग्री फरायफारियाव 60% नम्बर थानांगोन। बिनायसाफोरा आसामनि थागिरि जानो नांगोन आरो आसामनि जायखिजाया सोरखारि एबा ओनसोलारि फरायसालिमा एबा मुलुगसोलोंसालियाव आरिमु, बिगियान एबा फालांगियाव जेनेरेल डिग्री एबा मास्टार डिग्री फरायफारिनि सेथि सेमिस्टाराव मुं थिसननांगोन। स्कलारशिपनि बिबाङा ग्रेजुवेट फरायसाफोरनि थाखाय दानफायाव 450 रां आरो पस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरनि थाखाय दानफायाव 500 रां। 8 निफ्राय 20 नबेम्बर 2025 सिम dheoperations.assam.gov.in PG स्कलारशिप 2025-26 आव अनलाइन आर'जलाइखौ गथायनो हागोन। फरायसाफोरा गाव गावनि फसंथाननि फोरमान बिलाइ, मार्कशीट, बेंकनि आबुं फोरमायथि आरो आधार कार्डजों लोगोसे गासैबो गोनां फोरमानलाइफोरखौ आपल'ड खालामनो नांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। विधान सभा बिसायख'थिनि सिगां BTC CMआ हा गैजायै नखरफोरनो हा पाट्टा होगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ फैबाय थानाय विधान सभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड ओनसोलनि गासै हा गैजायै आरो गोरिब नखरफोरनो हा पाट्टा बिगोमानि फोरमानलाइ राननायनि बिथांखि फोसावदों। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया सुबुंफोरखौ हानि रैखाथि होनाय आरो बिसोरनि जिउ खुंनाय थासारिखौ जौगाहोनाय। महिलारी बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया जागायजेनबाय आरो सा 29 आजिरा मोननाय हा मावख'गिरि आरो सा 200 रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि मोनसे हानजाया राननायाव हेफाजाब होगोन। बे स्किमनि गेजेरजों BTCनि सिङाव थानाय गासै 4 जिल्लाफोर फारियै कक्राझार, बाक्सा, चिरां आरो उदालगुरिखौ लाफानाय जागोन। बिथाङा बुंबावो दि BTCआ आसाम सरकारजों लोगोसे मोजाङै मावफुंनायखौ थि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बे थांखिया रोजा रोजा नखरफोरखौ मुलाम्फा होगोन जाय गोबां बोसोरनिफ्राय हानि मोनथाय गैयाजासे जिउ खुंबोगासिनो दं, जाय बिथांमोनहा दिदोमथि मोननाय, बिगोमाथि आरो समाजारि मान-सन्मानखौ मोननो हागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। आसाम पुलिसआ हरनि सिग्रोमनायाव ड्राग्स रेकेटखौ हमनो हायो। 6 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 हमनो हायो। आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव हरनि सिग्रोमनाय समाव मोनसे गिदिर ड्राग्स रेकेटखौ हमनो हायो।
मावख'गिरिफोरा 6 कौटि रांसो बेसेननि 1.2 किल'ग्राम हेर'इन जब्द खालामो आरो 3 सुबुंखौ खायो। मुलिफोरखौ गाब गोनां प्लास्टिकनि शीटफोराव सोनानै दोननाय जादोंमोन, जाय बेखौ दिन्थियो दि बेयो मोनसे संगठित नेटवर्कनि बाहागोमोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया आसाम एगेन्स्ट ड्राग्स केम्पेइननि सिङाव पुलिसनि नाजानायनि थाखाय बाख्नायदों। हादोरसा पुलिसआ आसामनि गेजेरजों फेग्रा मुवानि फालांगिखौ होबथानो थाखाय नेमबादियै अपारेशन खालामगासिनो दं, जायखौ नसुंसेनि हादोरसाफोरनिफ्राय फेग्रा मुवाफोरनि थाखाय मोनसे लामा महरै मिथिनाय जायो। ब्रैथि खौरांआव दङ, धुबुरी पुलिसआ मोनसे गिदिर अनलाइन गेमिं इनभेस्टमेन्ट स्केमखौ हमनो हायो, 4 हमजाबाय। धुबुरी पुलिसआ मोनसे गिदिर अनलाइन गेमिं आरो इनभेस्टमेन्ट स्केमखौ हमनो हायो आरो शुक्रबाराव 4 सुबुंखौ खायो। दायनिगिरिफोरा RSN मार्केटिं मुंनि नंखाय इनभेस्टमेन्ट एप सालायगासिनो दंमोन, जाय सुबुंफोरा गोबां मुलाम्फानि खोथा होदोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव शाहिनुर आली, अहिनुर रहमान, जब्बार आली आरो समद दं, जाय मोनसे जायगानि हटेलाव खामानि मावोमोन। पुलिसआ हानजाजों बाहायजानाय हटेलनिफ्राय गोबां एटिएम कार्ड, पासबुक, चेकबुक आरो मबाइल फनफोरखौ जब्द खालामो। दायनिगिरिफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय हटेलावबो नायबिजिरगासिनो दं। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे हानजाया नंखाय अनलाइन एपनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ थगायदोंमोन। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बाथि खौरांआव दङ, एबसुआ बिटिआर गोरोबथा आरो 125थि सोदांनाय बिलखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों दिल्लीयाव गोख्रों धर्ना होगोन। अल बर' फरायसा आफाद एबसुआ गोदान दिल्लीयाव गोबां हेंथा सोमावसारनायनि हाबाफारि लादों, जेराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) गोरोबथाखौ आबुङै मावफुंनांगौ आरो सा-सानजा ओनसोलाव गावखुंथायारि गौथुमफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनो दाबि खालामदों। राजथावनियाव मोनसे खौरांगिरि मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि इउनियनआ बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ सोदोबनि उनाव सोदोब बाहायनांगौ होनना लुबैयो। बिथाङा बुंबावो दि सोदांफिननाय बिलआ आफादफोरखौ बांसिन गोहो आरो राङारि उदांस्रि होनो थाखाय गोनांथार। हेंथा बिथांखिनि बाहागो महरै एबसुआ 20 नबेम्बराव मोन 10 गावखुंथायारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायमेल खुंगोन आरो बेनि उनाव 21 नबेम्बराव नखर बिफाननि मोखाङाव सुबुं धर्ना होनाय जागोन। बर' बिथाङा बुङो दि आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बे सोमावसारनायखौ हेफाजाब होदों। एबसुआ मिरुखौ बिटिआर गोरोबथाखौ मान होनो आरो ओनसोलाव गोजोन आरो जौगाखांनायनि थाखाय सोदांनायनि सायाव थाबैनो खामानि मावनो खावलायो। द'थि खौरांआव दङ, धुबुरीयाव एसिएस बिसि फिसायनि बेरेखा आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि केस। धुबुरी जिल्लायाव सानै उफ्रा सिभिल सार्भिस एसिएस मावख'गिरिनि बेरेखा आथोनारि सोबख'नाय आरो सिगि-सग' खालामनायनि दायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। दायनिगिरिफोरा जाबाय पार्थ प्रतिम बर्मन, DR 2019 आरो बिनि बिसि देबसेना बर्मन, DR 2011। धुबुरीनि सासे आइजोआ होनाय अजदनि बादिब्ला पार्थआ गावनि बिसिखौ फाथैलाइ बिसिनानै जुलि लानायनि खोथा होदोंमोन आरो उनाव नंखाय खोथा होनानै देहायारि सोमोन्दो लाखिदोंमोन। जेब्ला बियो बिखौ मोगा-मोगि खालामदोंमोन अब्ला पार्थ आरो देबसेना सानैबो बिथांखौ सिरि थानो थाखाय हुमखि होदोंमोन आरो सिगिदोंमोन। पुलिसआ धुबुरी PS केस नं 424/2025 खौ थिसनदों आरो मेजिस्ट्रेटनि सिगाङाव बोलि जानांनाय सुबुंनि स्टेटमेन्टखौ रेबगान्थि खालामदों। अजद होगिरिया वाट्सएप चाट आरो गुबुन डिजिटेल फोरमानफोरखौबो होदों। बिबानगिरिफोरा बुंदों दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो आइजो मोनथाय आफादफोरा एसिएस अफिसारफोरनि गोहो बाहायनायनि सायाव थार आरो रोखा नायबिजिरनो खावलायदों। स्निथि खौरांआव दङ, नगावआव सासे बैसोगोरा जराखौ बिसोरनि जोथोन लाग्राया गाग्लोबदों आरो लुथिदों। आसामनि नगावनि मरिकालं ओनसोलनि सासे बैसोगोरा बिसि-फिसायखौ बिसोरनि जोथोन लाग्राया गाग्लोबदों आरो लुथिदों। जखम जानाय सुबुंफोरा जाबाय सोलोंथाइ बिफाननि आजिरा मोननाय साख्रिआवला हरेन्द्र नाथ बरा आरो बिनि बिसि दिप्ति बरा।
खौरां मोन्नाय बादिब्ला बिथांमोननि जोथोन लाग्रा प्रभात हाजरिका बिथाङा बिथांमोनखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो बेनि उनाव नोगोद रां आरो बेसेनगोसा बेसादफोर लानानै खारखोमालाङो। सानैबो जोखोम जानाय सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो दासान्दि फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजादों। बिसोरनि हालोदा दिदोम। बिबानगिरिफोरा मोनसे रिपर्ट होदों आरो सन्देह गोनां सुबुंखौ नागिरनो जागायदों। सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा मुंख'यो दि बे जराखौ ओनसोलारि महरै जोबोद मान होनाय जादोंमोन आरो बे जाथाया सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।